दाख्लै बावै फैलाबो खारबोनानै हरनियालाय साफैबायलै फैलाबो खिन्थु बिसास खालामजाया नै बिफियावबो आलाय जालायबाय नखानाय माबा राजुनागरजों गोबा खावना फट' थिखलायबाय बेबायदि मानसिखौ सोर फोथायनो ओंखायनो आङो रायलायाखै फैलाजों गोबां फन फैदों डिस्ट्रिक्टनिफ्राय ब्लकनिफ्राय आंनाव फन फैदों जे फैलाखौ एसे रायलायनानै हो आरो सारजोंबो माबानानै आं बुंदों आं फैलाखौबा रिक्स लाया होननानै माने फैलाजों गेरेन्थि गैया सिनामायाव जेरै मोनथाव बि साइन्स मानसिफोर बिदि मानसिखौ रायलायगोन माने सोर ओनसोलाव खारखोमाबायब्राबो फैनिफ्राय आं रायलायखायाखै दा बेनिखायनो माने बिसिना देहाया ओरै ट्रेक्टर दङ माखासेया खिन्थु गोसोआ दायो नांगौसो दंलाजोबबायलै गोबां मानसि दं नाम बुंजाया माने जोंखौ सापर्ट होनो होननानै ओंखारबोदों आरो ओमफ्राय दाना बायदिसिना दल संगठनफ्राबो बिराद मेसेज हरगासिनो सारजों जिरायनांगौ माने बयबो सापर्ट खालामनो माबा आलदा मोनसे थौ फैखाबाय जोंहा जेबो सिन्था गैला